लोगोफोर साख्रिनि खौरां मोननो बड' जब निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायनानै ला नोंथांनिसिम गोख्रै नटिफिकेसनआ मोनहैनायनि थाखाय। खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ दिनै बे मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन प्रधान मन्त्रि आवास योजनानि माबाखौ जेनेबा बेनिफिसियारि लिस्टखौ नोंथांमोना माबोरै चेक खालामनो हायो एबा नोंथांमोना नोंथांमोना न'खौ मोननो हागोन ना हायाखै एबा नोंथांमोननि एप्लिकेसन स्टेटासआ माबायदि जानानै दं नोंथांमोना माबोरै चेक खालामनो हागोन आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना मबाइलजोंनो बेखौ चेक खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ मोजाङै फरायजोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय स्टेप बाय स्टेप नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय। नोंथांमोना जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना गावनि मबाइलावनो चेक खालामनो हागोन बेखौ। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम फराय नायबानो जाबाय। ओमफ्राय आं नोंथांमोनजों मोनसेल' रिकुवेस्ट खालामो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय बेबायदिनो गोदान गोदान लेटेस्ट आपडेटखौ मोननो थाखाय। बे मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनाय वेबसाइटनि लिंकआव फैयोबा नोंथांमोना डाइरेक्ट बे वेबसाइटआव मोनफैगोन। बेहाय आं डाइरेक्ट अपेन खालामना दंखायो दा नोंथांमोननो खोन्थानोसै आं बेहाय। नोंथांमोना बे डाइरेक्ट एप्लिकेसन बे माबायाव फैगोन आरो नोंथांमोना वेबसाइटआव बेहाय फैखागोन। नोंथांमोना डाइरेक्ट अपेन खालामबा भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनाय लिंकखौ अपेन खालामोबा बेहाय होन्दों नोंहा सेलेक्शन फिल्टार्स। नोंथांमोना बे सेलेक्शन फिल्टार्स नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनो थाखाय नोंथांमोना बे नुदों जानांगौ PMI बे जाबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण होदों बेहाय। ओमफ्राय कुमुलेटिभ प्रग्रेस टिल डेट नोंथांमोना बे थांनानै सेलेक्ट खालामबानो जाबाय। जेनेबा आं बे दा थुनानै होबाय। बे थुनाय लोगो लोगो बेहाय गोबां अपसन फैगोन। जेनेबा नोंथाङा बबे समाव नोंथाङा एप्लाइ खालामदोंमोन जेनेबा बबे समाव नोंथाङा बे न'नि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनो हायो। जेनेबा बबे बोसोराव नोंथाङा बबे समाव बबे सिजोनाव नोंथाङा एप्लाइ खालामनायमोन नोंथाङा बेखौ नायनो हायो। नङाबा नोंथाङा डाइरेक्ट ओरैबो नायनो हायो। नैबे गाहायाव थुना होबा नोंथाङा बे नुदोंना PMAYG बिनि फुल फर्मखौ आं खोन्थाखाबायमोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेहाय कुमुलेटिभ प्रग्रेस टिल डेट बे गासिबो डिटेल्सआनो बेहाय दंजोबो आरो नोंथाङा बेहाय जेबो डेट सेलेक्ट खालामनाय गैया आरो जेनेबा सिगांनि जेसेबांखि माने एप्लिकेसन प्रसेसआ साबमिट जादोंना बे गासिबो बेहाय थुना होयोबा नोंथांमोना गासिबो नुजोबगोन आरो बेनिखायनो आं दा बेखौनो थानो होनसै। नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय। जेनेबा नोंथाङा जेनेबा 2020आव बेखौ नोंथाङा एप्लाइ खालामदोंबा नोंथाङा बे थुना होबानो जाबाय। आं दायो गासिबो माने सिगांनि बेसेबां मोन्दों बेफोरखौ नायनो थाखाय एबा सिगां बेसेबां एप्लिकेसन स्टेटास एप्रुभ जादों बेखौ नायनो थाखाय आं बे लास्टनिखौ थुना होबाय। आं दा बेखौ बिदिनो दोनबाय ओंखायनो बे बिदिनो थाथोंसै। ओमफ्राय आं बेखौनो सेलेक्ट खालामबाय आरो दायो बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना। बिनि उनाव नोंथांमोना बेहाय नुदोंना बेखौ बिदिनो सेलेक्ट थानो होबानो जाबाय। नोंथांमोना बेखौ बिदिनो बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण नोंथांमोना बेखौ जेबो खालामनांगौ गोनांथि गैया। नोंथांमोना बेखौ बिदिनो थानो होबानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना बे नुनो मोनगोन अल स्टेटखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबा खालामजागोन। जेनेबा गासिबो स्टेटनि लिस्टआनो फैजोबगोन आरो बेहाय। दा आं बे अल स्टेटखौ बिदि खालामो आङो दायो आं आसामखौ सेलेक्ट खालामगोन। जोंना स्टेटआ आसाम नालाय बेनिखायनो आं दा बे अल स्टेटआव थुना होनसै ओमफ्राय स्टेटखौ आसामखौ सेलेक्ट खालामना होनसै। आं दायो थुनानै होनसै थुना होबाय आं दा। ओमफ्राय नोंथांमोना गावनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। जोंना आसाम नालाय स्टेटआ बेनिखायनो आं दा आसामखौ सेलेक्ट खालामबाय। आसामखौ सेलेक्ट खालामनाय लोगो बेयो एसे लड लागोन। नोंथांमोना एसे वेट खालामबानो जाबाय। बेयो बारा स्पिड मावा जेनेबा खामानिखौ वेबसाइटआ बे एसे लासैसो जागोन। बे लड लादों नै दा अपेन जाना फैबाय दा। ओमफ्राय बेनि उनाव नोंथाङा बे आसामखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव आरो मोनसे अपसन फैबावगोन सेलेक्ट होननाय। नोंथांमोना आरो बेहाय सेलेक्ट अपसनाव थांनानै आरो मोनसे सेलेक्ट खालामबावनांगोन। ओमफ्राय आं दा बेखौ सेलेक्टआव थांनानै आं दा सेलेक्ट खालामसै बेखौ। बे सेलेक्टआव थुना होबा दाना नै जोंहा डिस्ट्रिक्टनि अपसना फैबाय। जोंहा बेहाय नै बाक्सा दं बरपेटा दं गासिबो आसामनि सिङाव थानाय गासिबो डिस्ट्रिक्टआनो बे दंजोबो। नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नोंथाङा गावनि डिस्ट्रिक्टनि नामखौ बे सेलेक्ट खालामनांगौ दं गासिबो दंजोबो आरो आसामनि सिङाव थानाय गासिबो डिस्ट्रिक्टआनो नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। आं दायो बेखौ सेलेक्ट खालामनोसै। नोंथांमोना बिदि थुना होबानो जाबाय। बिदि थुनाय लोगो लोगो बेयो बिदि लड लासिगोनलाय आरो मोनसे पेज ओंखारसिगोनलाय। एसे नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय। बिदिनो दसे टाइम लायो। ओमफ्राय दाना नै फैबायना जोंहा आसामखौ जों दहाय सेलेक्ट खालामबाय। बिनि उनाव नै जोंहा डिस्ट्रिक्टआ बेहाय फैबाय। बिनि उनाव आरो मोनसे फैलायबाय अपसन फैलायबाय सेलेक्टनि अपसन। दा नोंथांमोना बे सेलेक्ट अपसनाव थांनानै आरो मोनसे सेलेक्ट खालामनो नांसिगोनलाय। आं दायो बेहाय सेलेक्टआव थुना होनोसैलाय। सेलेक्टआव थुनाय लोगो लोगो नै जोंहा फैलायबाय मोनसे जेनेबा ब्लकनि माबा फैलायबाय आरो जेनेबा बबे माबाजों नोंथांनि ब्लकजों बिलं जायो बे फैलायबाय। नै जोंना बेसिमारि बेरगाव बे जेनेबा गावनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गासिबो माबाया फैजोब्बाय आरो जेनेबा समस्थिया जेनेबा बेहाय माने ओनसोला फैजोब्बाय आरो बबे ओनसोलनि नोंथाङा बेखौ दा नायनो हासिगोन आरो जेनेबा नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ होनाय लोगो लोगो बे डिस्ट्रिक्टनि सिङाव बेसेबांखि माने जेनेबा एसेमब्लि दङ माबा दङ जेनेबा
जेनेबा माबा थाया नालाय जेनेबा पन्सायत बिदि होनो नालाय बे थागोन आरो जेनेबा बे सेलेक्टआव फैनाय लोगो लोगो नोंथाङा बबेजों बिलं खालामो नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आं जेनेबा बेखौ आं सेलेक्ट खालामबाय दा नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ होनाय लोगो लोगो बिदि सेलेक्ट खालामनाय फैखागोन जेनेबा गावनि माबाया बबेजों गोलैयो जेनेबा लकेसन माबाया जेनेबा मा होनो बिदिखौ एसे लड जालायबाय बेयो माबाया गोलैगोन आरो जेनेबा जायगा एरियानि माबाया गोलैगोन आरो जेनेबा समस्थिया नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनांगोन डिस्ट्रिक्टखौ होनाय लोगो लोगो ओमफ्राय आं दायो सेलेक्ट खालामबाय बेनि उनाव आरो मोनसे अपसन फैबावबाय जोंहा सेलेक्ट आरो नोंथांमोना बेहायबो आरो खेनसेबाव सेलेक्ट खालामनांगोन बे सेलेक्टआव थुना होनांगोन आं दायो बे सेलेक्टआव थुना होनोसैलाय बे सेलेक्टआव थुना होनाय लोगो लोगो जोंहा गामिनि माबाया फैबाय जेनेबा गाव पन्सायत जानाय मेन जायगा थाया नालाय जेनेबा मोनसे जायगा थायो नालाय जेनेबा बे माबाया थाया होमबा जेनेबा एसेम्ब्लिथ' थाबाय आरो बिनि मोनसे गुबै जायगा थाबावना बेखौ गाव पन्सायत ना मा होनो बे जोंहा बे अपसना फैबाय नै बे नोंथाङा बबे जायगानि नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय जेनेबा बबे एरियायाव गोलैयो नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनांसिगोन आरो दा आं बेखौ मोनसे जायगायाव सेलेक्ट खालामसै आङो आंनि जायगायाव आं दायो सेलेक्ट खालामसै आं दा सेलेक्ट खालामबाय बेखौ दा सेलेक्ट खालामनाय लोगो जोंहा आरो बे लड लासिनोलाय जोंहा नोंथांमोना बिदि दसे नेबानो जाबाय बे बारा स्पिडि खामानि मावा लासैसो बिदि लड लायो नोंथांमोना बिनिखायनो एसे वेट खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बे फिल खालामनायखौ मोजाङै नायनानै फिल खालामबानो जाबाय दा नै जोंहा लड जानानै फैबाय दानिया जोंहा जोब्बाय नै बेहाय सेलेक्टनि अपसन फैयासै ना लोगोफोर जोंहा सेलेक्टनि अपसना गैला फैयासै जोंहा गासिबो फिल खालामनाया जाजोब्बाय माने जोंहा नै बिनि उनाव नोंथांमोना बे नुदों जानांगौ साबमिट नोंथांमोना दा साबमिट खालामनांसिगौ साबमिट खालामनो थाखाय नोंथांमोना बे साबमिटआव थुना होबानो जाबाय आं दायो साबमिट खालामबाय साबमिट खालामनाय लोगो लोगो जोंहा लड जालायबाय नोंथांमोना दसे नेबानो जाबाय बारा स्पिडै खारा आं नेटआ बेहाय नेट थाबाबो बे लासैसो खारो वेबसाइटआ नै लड जाबाय नै जा ओंखारना फैबाय बियो दा नै ओमफ्राय नोंथांमोना दाना गाहायाव नायबानो जाबाय बेहाय दाना गासिबो लिस्टआ थाजोब्बाय नोंथांमोना नुदों जानांगौ बेनिफिसियारि लिस्ट नोंथांमोना ओरै गाहायाव बोख्लायबोनांसिगोन आरो नोंथांमोना नुबाय जानांगौ बेहाय भिलेजनि नामाबो थाबाय बेजों लोगोसे बेहाय बेनिफिसियारि नाम बेजों लोगोसे रेजिस्ट्रेसन नाम्बाराबो दङ बेहाय बेजों लोगोसे फादार्स एबा मादार्सनि नामाबो दंखायो बेहाय हाउस एलटेड बेबो दंखायो ओमफ्राय ओरै थांबावबा नोंथांमोना नुगोन सेक्सननि नामखौबो होनाय दंखायो बेहाय सेक्सननि लिस्टबो होनाय दंखायो बे गासिबो लिस्ट गोजा सेक्सननि बेजों लोगोसे सेंक्सन एमाउन्टबो दंखायो सेंक्सननि एमाउन्टबो दंखायो बेसेबां एमाउन्ट बिथांमोना मोननो हाखो बेबो दंखायो इनस्टलमेन्ट बिथांमोना बे नै 1,30,000 फैसा दं बेहाय सेंक्सन एमाउन्टआ बिथांमोना बेखौ 3 इनस्टलमेन्टआव मोनदों मानो होनदों बिथांमोना खेनसेनो 1,30,000खौ मोनाखै होनना बे बुंदों आरो जेनेबा मोनथाम मोनदों आरो जेनेबा आदाय मोनबाय आरो खेनथामाव फोजोबनाय जाबाय एमाउन्टखौ ओमफ्राय बेनो एमाउन्टआ बेसेबां जाखो ना 1,30,000 हाउस स्टेटासआ बिसिना कमप्लिट जाबाय माने बिथांमोना मोननो हाबाय 1,30,000 मोननो हाबाय बिथांमोना नङाबा न'खौ बिथांमोना बानायनो हाबाय आरो जेनेबा 1,30,000 लानानै बिथांमोना न'खौ बानायनो हाबाय एबा न'खौ मोनबाय आरो बेहाय बे गासिबो डिटेल्स होनाय दंजोबो नै प्रप'ज साइट बेसेबां एमाउन्ट मोनखो बेसेबां इनस्टलमेन्टआव बेसेबां खेनसेनो मोनगोन ना मोनाखै बे गासिबो डिटेल्स होनाय दं आरो नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय बेहाय गासिबो नाम होनाय दङ नोंथां नायलाय बे गासिबो दं भिलेजनि नामबो होनाय दंखाजोबो बे रेजिस्ट्रेसन नाम्बार होनाय दं बेनिफिसियारि नामबो होनाय दंखाजोबो सोरनि नामाव बेखौ मोन्दों बेखौ गासिबो होनाय दं आरो फादार मादार्सनि नेमबो होनाय दंखाजोबो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नुदों नोंथांमोना बे गोबां दङ नै नामफोरा बिराद बुरजा दङ नै नोंथांमोना चेक खालामफैबानो जाबाय सोर बिथांमोना न' मोननो हादों एबा सोर मोनाखै नोंथांमोना बे फैनानै गासिबो चेक खालामजोबनो हागोन नोंथांमोना नोंसिनि गामियाव सोरहा न' मोननायमोन बेखौ गासिबो नोंथांमोना चेक खालामफैजोबनो हागोन जेनेबा बे गासिबो डिटेल्स दंजोबो आरोना नोंथांमोना बेखौ चेक खालामफैजोबबानो जाबाय नोंथांमोननिया लिस्टआ बेहाय गैगोन ना गैया नोंथांमोना बेखौ आरो चेक खालामनो हायो नोंथांमोना बे स्टेटासखौबो नायनो हागोन आरो नोंथांमोना बे स्टेटासखौ नोंथांमोना माबोरै नायो आं नोंथांमोननो बेखौबो खोन्थागोन नोंथांमोना गिबियावनो बेखौ बुजिबाय जानांगौ नोंथांमोना माबोरै गावनि न' मोनगोन ना मोनाखै एबा गामियाव सोरहा न' मोनदों बेखौ माबोरै चेक खालामनो हायो नोंथांमोनाथ' दा बुजिबाय जानांगौ आरो आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै नोंथांमोना बे जेनेबा बे रेजिस्ट्रेसन नाम्बार दंना बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लानानै नोंथांमोना गावनि जेनेबा माबाखौ न' मोननाय जेनेबा फैसा हाबगोन ना हाबाखै बेंक एकाउन्टफ्राव नोंथांमोना माबोरै चेक खालामनो हागोन आं दायो नोंथांमोननो खोन्थानोसै गिबियावनो नोंथांमोना बे रेजिस्ट्रेसन नाम्बार थाया होमबा नों एप्लाइ खालामनाय समाव रेजिस्ट्रेसन नाम्बार जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदों बिथांमोनाव रेजिस्ट्रेसन नाम्बार थागोन बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ लानोसै आङो बिनिफ्राय आं जायखिया मोनसे लानानै देखायनोसै नोंथांमोना दङबा नोंथांमोना नायबानो जाबाय जेनेबा एप्लाइ खालामदोंबा बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै आं बेखौ नोंथांमोना देखायनोसै आं दायो बेखौ कपि खालामबाय कपि खालामना लाखाबाय आं दायो बेखौ नोंथांमोना बेहाय ओमफ्राय गोजौआव फैथारनांगोन नैबे वेबसाइटआव नैबे स्टेक हल्डार्स नुदों जानांगौ नोंथांमोना बे स्टेक हल्डार्सआव फैनांगोन
बे स्टेक होल्डार्स नुदोंना बे स्टेक होल्डार्सआव नोंथांमोना बे थुना होबानो जाबाय आं दायो बे थुनानै होबाय स्टेक होल्डार्स बे थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना बे सिगाङावनो नुदों जानांगौ IAY एबा माने बेखौ मा होनदोंमोन प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण बे बेनिफिशियारि होनखादोंना बे मोनगोन ना मोनाखै दा नोंथांमोना गावनि रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ लानानै नोंथांमोना दा चेक खालामनो हासिगोन नोंथांमोननियाव जुदि एप्लाइ खालामनायनि रेजिस्ट्रेशन नाम्बार दङबा नोंथांमोना बे फैनानै चेक खालामनो हासिगोन दायो आं दायो नोंथांमोना चेक खालामनानै दिन्थिनोसै बे थांसै आङो दा आं दायो बेहाय थुनानै होबाय बेहाय थुनाय लोगो लोगो जा वेबसाइटआ लांगोन दसे नेबानो जाबाय नोंथांमोना बेहाय फैबाय दा नोंथांमोना नै बेहाय होदों दाना इन्टार रेजिस्ट्रेशन नाम्बार दाना नोंथांनि बे रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ नोंथाङा बे थुना होबानो जाबाय आं दहाय कपि खालामनाय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ आं दायो बे पास खालामना होनोसै नोंथांमोना बेबायदि खालामना लाबानो जाबाय जेनेबा एप्लाइ खालामनाय दङबा नोंथाङा रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ बे होबानो जाबाय टाइप खालामबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनाव आं दायो नेक्स्ट खालामना होनोसै आं बेखौ दा बे साबमिट खालामनानै होनोसै होमबानो बिनि गासैबो डिटेल्सआ फैजोबसिगोन आरो बिनि एकाउन्टआव हाबगोन हाबाखै एबा बिनि गासैबो डिटेल्सखौनो नुजोबगोन आरो नोंथांमोना रेजिस्ट्रेशन नाम्बार होनानै ओमफ्राय इरर फैदों एप्लिकेशना एसे टार्मिनेटेड एसे मिस्टेक माबा जादों दा माने जोंहा बे वेबसाइटआ बारा माबा नङाना लासै खारो नेटनि जोबोद गोनांथि दङ एसे प्रब्लेम देखायदों बे आं बे बेलेग मोनसेखौ लानानै नोंथांमोननो देखायनो र' आं बेलेग माबाखौ लानानै रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ लानानै नोंथांमोननो देखायनि बेखौ आं कपि खालामबाय ओमफ्राय आं दा बे थुना होफिनसै बेनिफिशियारियाव बे थुना होफिनसै आङो बेनि उनाव बे रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ कपि खालामसै पास खालामना होबाय बेनि उनाव आं साबमिट खालामफिनसै एसे लड लादों नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय दा बे वेबसाइटआ दा खुलियाखै नोंथांमोननो आं बेखौ दा खोन्थानो हानाय नंला नोंथांमोना अननानै चेक खालामबानो जाबाय एसे रान टाइमा इरर देखायगासिनो दायो वेबसाइटआ एसे अफ जानानै दङ नोंथांमोना बेबायदिनो चेक खालामनो हागोन आं दायो खोन्थानो होखाबाय बे वेबसाइटआ बारा स्पिडि खामानि मावा दा इरर देखायदों नोंथांमोना आं दा भिडिअ बानायनाय समाव बे इरर देखायगासिनो जेबो सिन्था खालामनाङा नोंथांमोना बेहाय फैनानै बिदिनो चेक खालामनो हागोन आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय नोंथांमोना जेबो सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना बिदिनो चेक खालामबानो जाबाय आं गासैबो लिंकखौ होना दोनखादों आरो नोंथांमोना बेनि लिंकखौ आं होनानै दोनखादों लोगोफोर बे नोंथांमोना बोरै नायनायनि बेनि लिंकखौ आं होनानै दोनखाबाय नोंथांमोनथ' आं दहाय खोन्थाखाबाय बे वेबसाइटनि लिंकखौ आं भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअ डिसक्रिप्सनाव फैनानै नोंथाङा गासैबो स्टेटासखौ चेक खालामफैजोबबानो जाबाय नोंथांमोननि गामियाव खैजन मोनदों आरो नोंथाङा मोनगोन ना मोनाखै बेखौबो खोन्थाखाबाय आं माबोरै नोंथांमोना गावनि बे रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ लानानै माबोरै मोनगोन ना मोनाखै माबोरै जाखो एप्लिकेशना नोंथांमोना बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे थुनांगोन होनदों बे PMAYG बे बेनिफिशियारियाव बेनिमोन लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ माबोरै एप्लाइ खालामनो हायो एबा माबोरै नोंथांमोना गावनि स्टेटासखौ चेक खालामनो हायो आरो न' मोनगोन ना मोनाखै नोंसोर गामियाव खैजन न' मोननो हागोन बेखौ नोंथांमोना गासैबो चेक खालामजोबनो हायो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नोंथांमोना स्टेपफोरखौ मोजाङै फल' खालामबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो गोदान लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोननो थाखाय आरो माबाफोर प्रब्लेम मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय भिडिअनि कमेन्ट बक्सआव गोजोन्थों लोगोफोर